लोगो आंजों आंनि हासबेन्डजों दायो जोङो बारियाव एसे माबा माबि नागिरनो थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय जों मा मा खालामो बारियाव मा मा हाननो नागिरदों नों मा लायनो नागिरदों ओइ इरंनि तुकुआ मा थाइदे बाराव बुंजाबासो दैया मा रखम गेल गेल जादों अखा नावमान हानायावनो इदि जादों आरो जों गामिनि दालाङा हामथारा नै बिनिफ्रायनो जोंहानि बारि आंना नोंखौलाय नै ओरैसो देखायदों मैयानो बेफोरबायसा दुमलाजोब्बाय आरो हामथारा ओइ दान्दाया नानगोन जाम्बारखौनो बौगोन आरो मैयाबो गुलाजोब्बाय बेसेबा गोबाव जाबायमोन आङो दुब्लियाव फैया आइसो लामायालाय माजों थांबावनांगौ दे जोंहानि लामायानो गुगाजोब्बाय नै लोगोफोर माजोंहा बेफोरबायसो जायो आरो हाजो गुगानाय रखम ओइ दान्दाया गोदोर नांगोन जोंहा माला जिसुला इखिनिया औवा बागान जोब आरोना बेनिफ्राय ओइयाव ओरैनो फुख्रि जावनानै दोननाय दोङो Thank you for being my life partner. बेयो जाहैबाय बागान सामफ्रामबोनि बागान एवगोन आरो बाबा मा दोङो ओइ थाइजौ मा दोङो इयावलाय दिंखिया खानो आङो आं दिंखियासो खानो फैदों दिंखिया
लेवारसो बाबो नामा लेवार दोङो दिंखियाखौ मोनायाव जाब्लालायनो थेन्थ'ग्रा जायो हे भगबान ना लागे लेवारा बेयाव गेजेरा माबा हालेवगासिनो जारिया इयावसो जा मोजां नोङो जोंहा बुरिया माबा थाइजौआनो फैनायानो सिजा फिथाइसो नागिर माबा जोंहा हासबेन्डआ थाइजौ फिथाइयानो फैनायानो सेसासो नागिरबाय थाबाय बेयो जोंहानि गाम्बारि बागान बेनिफ्राय सिगुनबो दोङो आरो बेनिफ्राय नै जोंहानि खोथिया फुनो जासिगोन आरो साननैसो थाबानो बेनिफ्राय इखै दोङो काक्रेल बिफां थायहांबाय आरो बेनिफ्राय ओइ खावसेनिया मालायनि ओइनो जोंहा ओइनो थाइजौ मोनग्राया जोङो दाहाय जासुलाया जाबाय दोङो जासुलाया जाखुमाबाय दोङो जासुलाया होमब्लां ओमफ्राय हगारना जायो आरो सोरबा ना लोगोफोर आइसुं हामदों गेसावखौनो जाबाय बरिया मोदोमदों दख' थेख्ला हा थाइजौ ओंखामसो खोमा ना बे बारिनि थाइजौखौ दिनै फार्स्ट टाइम जागोन आरो जाफेरामोन सेमोनबो थायदोंमोन ओमफ्राय सेमोन मोनजादिया बेनि सेमोनो दाउ गावग्राफोरा खावै लाना थांजोबदो ओइ लायखोबो गोमोन दोङो सिरायाथ' आरो इयो जानला मोनला मांकि समायना बे बुहुम बिखायाव लोगोफोरा अननानै सापर्ट खालामदो मानो नोंथांमोना थाबनो सापर्ट खालामा मानो साबस्क्राइब खालामा अननानै बै खनानियाबो औवाया गुजोबदो आरोना जोंहानि औवायानो गुजोबबाय जोंहा आबौआ दान्दा लाबोबाय दान्दा मोनासै औवानि थाइजौआनो दे बे थाइथाम थाइब्रैखौ हानबानो जागोन थाइजौ सुखिना जाहैनोसै नै न'आव थांफिननोसै जोंहा बारिनिफ्राय जोंहा औवायानो थानाय नंलालै औवायानो गुब्रुजोब्बाय
बेयो जोंहानि न' खाथिनि फिल्ड आरोना इयावनो बल गेलेयो बेयावनो खारफैबाय थायो आरोना गामिनि सेंग्राफोरा जाबानो जाबाय जोंहा एक्टरा माबा दसेनो बारिनिफ्राय फैनानै ना सारनो गोसोखांलायबाय ना सारनोसै दै दोननायाव ना मोनगोन ना मोना नायलांदो बबेथिं सारगोन जिंसियाव नांथागोन हाय नायानो मोनगोन ना लाबो मानिल' खौनो मानिल' नाय ओइ फिथिख्रिया गोजौआव गलांबावदों सारनो रोंमारगौ दंबावो नाय माथामल' निखि दङ ओइलाय मासे ओइनो नै आथिं खाथियाव ओइनो ओइलाय खौ नाय दंबावगोनसो एसे माबा फिसा जानांगौ गुदुङा गोदोर ना माजिनिया बोरै जाखो जागोन दे खैथादोंबाव बाबाय आं Wow, no! ए खर'आव सारफैनाया नैबावैसो आवगायनानै मार गरम मोनफिनबाय आङो फैदोंना फैयाखै थाइजौखौ जागोन ना जाला हा फैया खोमा फैदो फैदो Bukan aku loh. Mana nih ke? Ruku kali. Rumah ini. Di mana kayu naya? Tidak mak. Ini masih tenggelam. Ini naon teh? Jumpa mana geli? Dos sini bika bayi bayi mana nge? Sudah. Nge. Bika mana? Namun mereka. थास' आथिङावसो होनो गोनां थास' आथिं ओंख्रि सायनो आइया आं दायो थाइजौखौ हानानै लानोसै गैया बारियाव लायदोंमोन हाननोनो हायालै आं दायो थाइजौखौ हानानै लाखांबाय
बेनिफ्राय बाङाय गोखै ब्रोम जादों नालाय सिनि नावमान होननानै जानोसै थेंक इउ स' माच भिडिअखौ बिदिब्ला बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां साबस्क्राइब खालामलां गोदानब्ला